आं बिनि सायाव हय बे आंनि बे बिनानाव ओमफ्राय बियो सासे गथ' दं दासो फरायगासिनो ओमफ्राय बे सासे गथ'खौनो आं बुंनोसै बे थांनाय समाव बे गेलेबाय थानायाव बिदिनो खेलाय खेलाय बियो जिनाहारि खालामदों हमख्रबफैदों बडि टाच खालामदों बे हिसाबै बिदि खालामनायाव जोङो बिमा बिफानियाव मा राहा लायो होननायाव जों जेबो राहा लाया नोंसोर मा खालामो खालाम होनना बुंदों ओमफ्राय बेबायदि बुंनायखाय जों पुलिस लेंहरनानै बेखौ पुलिसनि आखायाव हरनाय जादों ओमफ्राय थाङै थुङै बियो 3 माससो जादोंना 10 माससिम बे जेल जादों जानानै बे जामिनाव बेखौ लायनाय जादों ओमफ्राय बे जामिनाव जोंनो थांफिननांदों बियो उमुक बे नंगौ होननानै जोङो बुंनानै बेबायदि खालामनाय जादों आरोखि ओमफ्राय दा फैयै फैयै बियो एसे गोबाव जाबाय थ' बिनि ग्रासैनो बियो बे बिनानावखौ माने होसो होसो न'आव दङमोन बे समनिफ्रायनो बियो सिखा लानाय गासैबो अस्त्र लानायखाय बियो गिनानै बे ओरै खारबोदोंमोन बे खारबोब्लाबो बे गवाखसै माने होसो होसो बेहाय बुथारजानाय जाहैबाय आरो खोथायाथ' सैथो जाथाया आंनि न'आवनो जादों आङो थारमाने ओरैबायदि आरोखि आङो बोरमा खाबाय थादोंमोन बे समावनो जाया थैदों बे बिथांजोआ आंनि न'आव खारबोदों गिनानै माखौ गिदों होननानै बुङोबा थारमाने गावनि न'नि खाथियाव सासे मुखा बसुमतारी होननाय सासे सेंग्रा दं बियो बिदिनो ड्राग्सफोरबो जायो होननाय खोनादों बिदिनो गान्जा सोबो माने जों खोनादों आरो बिदिनो ओमफ्राय न'आव बिदिनो दुमदाखाल खालामबाय थाखायो ओमफ्राय दिनैहाय मानोबा माने हठात न'आव फैनानै बुख्रुब सुख्रुब खालामफैदों आरोखि बिसोरनि न'आव ओमफ्राय फैनानै दाना बिसोरो गिनानै हौवा मानसि गैयाखाय गावसोर बिमा फिसा गिनानै आंनि न'आव खारबोदों ओमफ्राय आङो न'आव बिसोरखौ सिखोमादोंमोन बिनि उन बे मानसिया मुखा बसुमतारीया आखायाव सिखा ओमफ्राय बाथाम थुख्रा लानानै बियो होसोबोदों ओमफ्राय दाना आङो लामायाव थाथ'हैनानै जोंनाव फैयाखै होननानै थगायदोंमोन ओमफ्राय बियो गिदिंलांफिनदों दसेनि उनाव बे थैनाय मानसिनि न'खरनि मानसिफोर फैबाय ओमफ्राय फैनायखाय बे मानसिया न'निफ्राय ओंखारदेरबाय आब'आ जायहा थैबाय ओमफ्राय ओंखारदेरनायनि उनावहाय दाना बेयाव थाबाबो दा बारा एसे माबा जानो हागौ गिनानै थारमाने हजों अरिजिनाल माने रानिपुराव थांनोसै होननानै ओंखारनायाव ससे लामासिम थांनायाव आरो बेयाव बबेनिफ्रायब्ला हठात फैनानै थारमाने माने ओरैबायदि होसोबाय ओमफ्राय जों खारस्लाबनो हायाखै आरोखि ओमफ्राय फैनानै आंनि सिथ्लायाव माने बेखौ बाथामजों खर'आव माने बुसिन बुनानै सिथारदों आरोखि आं हमथानो नाजादोंमोन खिन्थु आंखौ बियो सिखा सिबदों आं खाथियाव थांनो हायाखै आरोखि बेबायदि आरो आंनि नुनायाव गिबियावनो हामबाय होग्रोयो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो आं फोरमायनो सानो जिहेथु दिनैनि नैबे जि मार्डार केस जानाय जाथाय बियो 100% बेयो सैथो बाथ्रा जायनि जाहोनाव दिनै बियो मोनसे न'खरनि जिनाखि गारजेन बेखौहाय सासे मुखा बसुमतारी होननाया गावनिनो नांजाबनाय सिथ्ला बुंनो थाङोब्ला उसुंसेनिनो मानसि दा बे मानसिया दिनैनि दिनाव ओरैनो 7:30 टाइमाव मोनानि बे समावहाय बिथाङा फैनानै बिनि न'आव न' बुख्रुबफैदों ओमफ्राय बेबायदिनो बुला बुसि न'फोरखौहाय इन्जुरफोरखौ बुदलाबायनाय जादों दा बे जाहोनाव बियो गिनानै माने फिसाजोखौ लाना खारनाय जादों दा बे खेथ्रआवहाय बियो मोनसे न'आवहाय फैनानै थाफैनो गोनां जादों ओमफ्राय बेवहाय थाफैदोंब्लाबो जायनाखि थाफैजानाय न'खरनि बेक्तिफोर बिसोरबो हयथ' गैयाबो जानो हागौमोन दा बेखौनो बियो सुबिदा लानानै बुथारदों मार्डार खालामदों नैबेखौ जोङो मिथिनो मोननाय जादों बेनि आन्दोआव बेबायदि जाथाया जालांबाय जिहेथु माबाफोर सिङाव इन्टारनेलि माखासे जेंनाफोर जादोंमोन नामा दा बे बाथ्रायाथ' जेंना होननानै बुङोब्ला बे जादों जाया नङा जिहेथु बे मुखा बसुमतारीया बे दिनैनि थैनायनि जिनाखि फिसाजो ओरैनो हमनानै ला 12-11 बोसोरनि उन्दैसा गथ' चेनेल इंलिश मिडियामाव हाबो
दा बे गथ'खौहाय बियो सिगांनि समावहाय रेप खालामनायनि मोनसे केसाव बियो जेल जानो गोनां जादों, केसबो होलायनाय जादों आरो जेलबो जादों। दा बे गामिनि हिसाबै नैबे बुथारग्रा जाय सेंग्रा बेनि आखुखौ बेनि कारेक्टारखौ माबायदि होननानै मिथियो आं दा जोङो बिनि कारेक्टारखौ बुंनो थाङोब्ला दा जों गाज्रिखौनो बुंनांसिगोन, जिहेथु बियो मानसि बुथारलायनो सासे बेक्ति जाबायब्ला अब्ला जों बेबायदि मानसिखौ जों मोजां होनना बोरै बुंबावनो। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव किटांकि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर, दिनै आङो मोननै मोनथामसो बिसयनि सोमोन्दै भिडिअ लानानै नोंथांमोनजों नुजाफैनाय जाबाय। बिनि सोमोन्दैनो आं नोंसोरजों सावरायलायनाय जागोन। गिबियाव नोंथांमोना ओरैजों नुखादों जे खास्रि बिस्रि मानसि बुथारनाय बे जाथाया चिरां जिल्लानि सिङावनो जादों। रानिपुर ओनसोलनि बाथाबारि होननाय गामियावहाय बे जाथाया सोमजिदों। आं माब्लाबाबो सानाखैमोन बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेबायदि खास्रि बिस्रि नायगार नायगार मानसि बुथारगोन होननानैहाय। नाथाय जोङो दिनै नुनो मोनबाय दे दाय गैयै सुबुंखौनो माबायदि नायगार नायगार अना खाना बुथारबाय। जोबोद दुखुनांथाव। बेबायदि जाथायखौ गुबुन गुबुन जायगायावसो जोङो खोनानो मोनोमोन। नाथाय दिनै जोंनि बर'नि गेजेरावबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि दुथां आखुनि मानसि उजिबाय। हयथ' बेफोर खामानिया लोंनाय जानायनि गेजेरजों जादों आरो लोंनाय जानायनि गेजेरजों जादोंबो जों बुंनो हाया। मानसिया गोथां समावहाय सानखानानैनो लोंखायो आरो बेखौ लोंनायनि उनावहाय खामानि मावो। दा बिनिखायनो लोंनाय जानायाबो गाज्रि। लोंनाय जानाय होनना बुङोब्ला बयनिफ्राय बांसिन गाज्रि। दिनैहाय जोङो नुनो मोनदों दा एसेबां नायगार नायगार बुथारबाय। माबायदि अननाय गोसो गैयै अन्थाइ बिखानि मानसिफोर। दा रायजोफ्रा बेखौहाय हगारजानो लुबैदों ना जोबथा जिउनि साजा, फासिनि साजा होजानो लुबैदों ना निमाहा होजानो लुबैदों। नैबे किटांकि ब्लकनि हिसाब मथेब्ला बेबायदि मानसिखौहाय बे मुलुग संसारावहाय थांना थानो थाखाय बेहा मोन्थाय गैया। मानोना संसारावहाय दाय मावनाया बयनिफ्रायबो देरसिनानो मानसि बुथारनाय। मानसि बुथारनायनिफ्राय आरोबाव गुबुन मोनसे देरसिन दाय गैला, बेनो जोबथा। दा बेनिखायनो बेबायदि मानसिखौहाय संसाराव थांनानै थानो थाखाय बेनो मोन्थाय होनो नाङा, बेखौ फोजोबखानांगौ। दा बियो जुदि जेलनिफ्राय गनानै फैबावोब्ला सोरनिबा बिनानाव, सोरनिबा बिदाफोरखौ, सोरनिबा जाथि खुरमा, सोरनिबा गावनि न'खरनि बिबाजैफोरखौ बा न'खरनि बिमा बिफाफोरखौ माब्लाबानि समावहाय रागा जोङोब्ला बेबायदिनो दाउ अमा बायदि बुथारगोन बियो। मानसि बुथारग्राया मानसि बुथारनो गोसो जाखागोनखा, बेखौहाय जों बयबो मिथिखायो। बियो सोलायनो रोंखाया। बेनिखायनो बेखौहाय जोंनि बर'नि जायफ्रा गेदेर गोलावफोर आरो गामिनि बिथांमोना थैजासिम बेखौहाय जेलनिफ्राय माब्लाबाबो बख'नो नाङा आरो बेखौहाय फासिनि साजा गोख्रैनो होनांगौ। बेयो आंनि दाबि रायजो। आरो बुथारजानाय न'खरनि जे फरायसा दङ बे न'खरखौहाय सरकारा एसेब्लाबो मदद खालामनांगौ। दानिया फैदो रायजोफोर, जोंनि बर'नि गेजेरावहाय मैयानि समावहाय गेदेरमा बड'फा बर'नि जारिमिनारि उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि मुसुखाखौ दिल्लीयाव गायसनबाय। दिल्लीनि मोनसे कैलाश कल'नि होननाय जायगायावहाय मोनसे लामा बेखेवनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ 9 फुट गोजौ बेयावहाय गायसनबाय। दा बेखौ नुनानै आसामनि सासे दाउद इब्राहिम बायदि मोख्राङावहाय मेगनाव सस्रमा लानानैहाय मा पस्ट होदों नोंथांमोना नायदो। बेयावहाय आसामिसनि पस्ट होदों, नाथाय बिनि ट्रेन्सलेसनखौ ओरै गाहायाव नाय। नोंथांमोना नाय गाहायाव मा लिरदों। जायफ्रा आसामिस फरायनो रोङाखै, जायफ्रा आसामिसखौहाय बुजियाखै, नोंथांमोननि थाखाय गाहायाव ट्रेन्सलेट खालामना होखानाय दङ, नाय। अब्ला जोंनि बर' हारिखौहाय बिसोरो मुगैदों, बर' हारिखौहाय मोजां मोनाखै। जों बयबो मिथिगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मैयानि समावहाय जोनोम सानमोन, 30बाथि जोनोम सान। बेखौ फालिनाय समावहाय सासे दुथां आखुनि सुबुं, गाज्रि मानसिया
मा पस्ट होखो अब्ला बिनि सायावहाय जेबो राहा लानाय नङा नामा जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बेबायदि पस्ट होग्रा मानसिखौहाय हमा नामा ना गुबुन हारिखाय हमनो हाया ना गिदों आंनि मथेब्ला गोख्रैनो बे मानसिखौ हमनांगौ जेसेबां हायो एसेबां थाबैनो बे रनजित देखाखौहाय हमनांगौ रायजोफोर मिथिबाय दा बिसोरबायदि मानसिया समाज बेरेखा जातिनि बिरुदि हारिनि दाङाबाजि लाबोग्रा असान्ति थासारि खालामग्रा बेखायनो बेबायदि मानसिखौ हमनांगौ दा रायजो राजा नोंथांमोनासो मा सानो नैबे थांखिनि साननाय मथेब्ला गोख्रैनो हमनांगौ अब्ला रायजोफोर भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय जुदि भिडिअ'नि माखासे बुंनाय रावफोरा गाज्रि जाबायब्ला आंखौ निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि